रायजो राजाफोर, जोंहा गोजोनथाव खौरां इउपिपिएलखौ सापर्ट होग्राफोरनि थाखाय। जोंहा प्रमद बर' साराथ' दिल्लीयाव एमपिनि थाखाय सायख'जाखाबाय आरो दिपेन बर' सारा खोब गोख्रों लिडार। दिपेन बर' सारा इउपिपिएलाव जगदान जाबावबाय। जोंनि इउपिपिएल संगथननि थाखाय बा इउपिपिएल ससाइटिनि थाखाय बहुद मोजां। जोंनि ससाइटियाव मोजां लिडारानो जोंजों जगदान जाबावबाय। आं हयले मथा मथि सोरबाया इउपिपिएल सापर्ट खालाम दाखालाम, सोरबाया इउपिपिएलजों लोगो जा दाजा, खिन्थु इउपिपिएलनि जे नेथ्रि आदर्श बियो बहुद मोजां। बेनि थाखाय आङो इउपिपिएल संगथनखौ मोजां मोनो। आं आंनि जोनोमा जाबाय बर' हिसाबै आरो थैनाया बर' हिसाबै थैगोन। आङो पार्टिथ' सापर्ट खालामलांगोन होनबा इउपिपिएलखौनो सापर्ट खालामगोन। बेयाव जेबो थगायग्रा गैया, मिसलिया गैया, कारापसन गैया। सैथोआ जा बेखौ बुङो। बेनि थाखाय आं इउपिपिएल संगथनखौ मोजां मोनो आरो फैगोन इलेकसननि समावबो आंनि जेसेबां फेमिलि दङ, आंनि न'खरनि जेसेबां मानसि दङ, गासैखौ आं आह्बान खालामदों आरो आंनि फल'वार साफ्रोमखौबो आं आह्बान खालामदों जे इउपिपिएल सरखारनो भट होनांगौ आरो इउपिपिएल सरखारखौ दैदेनहोनांगौ, देरहाहोनांगौ। थारमाने ओरैबायदि जाबाय, थांनाय जोङो 5 बोसोराव खुनु दावराव दावसि गैया, नांलाय खमलाय गैया, माबा गैया, जों बेयावनो थाबाय थानो मोन्दों। आरो नै दा गोदान सरखार फैनाय लोगो जोंनि गेजेराव दावराव दावसि, नांलाय खमलाय, बुलाय सोलाय जादों। दा नंखायनो आरो गेसनि दाम बारायबाय, दावदै, आलु, सामब्राम गासैबो कन्ट्र'ललेस सोलिगासिनो दं दा। नंखायनो इउपिपिएलखौ लाबोनांगौ गोनांथि दङ होननानै आं बुंदों।